Hi guys. Hi guys. Welcome to Mau macam terakhir beranya lah, kamera lah. Coba lah. Hei, nunggu apa lah? Guys, welcome to my YouTube channel ST Production Assam. Dini जोङो तामुलपुर साइट सभा बेयाव थांनो ओंखारदों। जों दायो ओंखारबाय। नायलांबाय थादो लोगोफोर। दा बे समावहाय जोङो मेन लामा सफैबाय आरो नैबे जाहैबाय UT रुट उदालगुरि तामुलपुर रुट डिमाकुसिनिफ्राय तामुलपुरा 42 किलोमीटर मेपनि हिसाबै आरो जाय जायगायाव दा बर' साइट सफा जाबाय थादों बियो 42 जाद्रायनाय नङा 38-40 सो जागोन दा जों बे समावहाय मा होनना बुङोमोनथाय निखौ बर्नदै रिभार बर्नदै दलंसा दलंआव जों सफैबाय बेनिफ्राय बारा गोजान जाला एसे बागान बारनानै दा थांबावगोन जों मोनसिगोन जोङो फाइनालि तामुलपुर सफैबाय दा जोङो प्रग्रामाव थांगोन दसे उनाव दायो जों दा बे समावहाय पार्किं जनाव दंफैयो जों गारिखौ पार्किं खालामबाय आरो बिब्दिनो नोंथांमोना नुनो मोनगोन बिथिं माखासे बासफोरा लाइन जानानै 5-6 किल'मिटारसो गोलावनिफ्रायनो बासनि पार्किं फार्स्टआवनो जोङो सिसि खालामग्रोना लानोसै बिनिफ्राय आराम जों ब्लगखौ खालामलांबाय थागोन दिनैनि भिडिअआ माने ओरैबायदि धामाका जागोन नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थादो टेंकिखौ खालि खालामबाय दा जों दा बे समावहाय मिटिं जाग्रा सालियाव सफैबाय केमेरा क्वालिटिबो मोजां नङा बायनोबो हाया न'खरावबो बारा गैया नालाय थेवब्लाबो खालामबाय थायो बिदिनो एसे एसे जा हायो गोबां मानसि फैथारदों मथा मथि लाखनि सायाव दङ 5-6 किल'मिटार गोजाननिफ्रायनो साइड मोननैथिंबो बासनि पार्किं नैबे जाहैबाय माबा मिटिं सालि ओरैबायदि मानसि गासै साइडथिंबो बा नायदो एग्जाबिसन नायनो थाखाय बेसेबां मानसिफोरा लाइन जानानै दङ टिकेट दाननो थाखाय आरो टिकेट दानखांनानैबो हाबनो थाखाय ओरैबायदि नारला नारसि गेटआ मावग्लुंजोबलायलायबाय जोंबो दानबाय 20 थाखा लादों गांसेयाव दा आरो हाबनो थाखाय जुजिलायनांगोन जेने तेने हाबनो हाबाय नारला नारसि खांग्रां खुग्लुबब्लाबो जाबायदि मानसि बाप्रे आथिं होनोनो जायगायानो गैया आरो बिब्दियाव माबायदि भिडिअ खालामबावनो नांगौ जाखो देलाय जोङो थेवब्लाबो हानायखिनिखौ जों नाजासिगोन नैनिफ्राय जों जागायजेनबाय नायलांबाय थादो जा मोजां मोजां बानायदों नै सिख्लाफोरनि लुगैना दै बेग जि मोजां मोजां नैबे दंफांजों बानायनाय मुसुखा उपेन्द्रनाथ ब्रह्मनिबो दोङो आरो महात्मा गान्धीनिबो दोङो बिराद मोजां बानायथारदों नै बुद्धदेब सिखानांगौबा जा मोजां मोजां कुक्रि सेखाननिफ्राय लानानै खुंग्रिबो दोङो औवानि नैबे आसान अंख आसान बायदि नुयो बिराद मोजां नुयो खाथियाव आरो नैफोर जाहैबाय माबा ट्रे काप औवाजों बानायजोबनाय बिबार दोनग्रा नै जे माबायदि बानायदों मानसिफोरा औवा मुरासो नैबे मोजां नायलाय औवा मुराजोंनो एसां मोजां थालिर फिथाइ बायदिसिना रोखोमनि जिब जुनारनि महरखौ होदों नाय जोंनियाथ' बेखौ गोजां बोथोराव अरसो सायो अरसो सुयो जों खालामनो रोंबा बेफोरावबो फैसा दंबावोसो नै
माला रोंनायनि रोंनाय वाइपिं हि दाग्रा मेचिन पाटनि मुगानि हि फानदों बेहाय नै लुबैलायबायसो नुनानै अमा बेदर हांनाय खोमाबो दंबावो नै अमा खोमा गांसेयाव 100 थाखा नाथु बोराय गिदिर गिदिर जानायनि लाइन आरो गिदिंखां ओरैखां मेङोब्ला आराम फ्रेस लानानै जाफैदों मानसिफोरानियाव फैयै आंनि भिडिअ'आबो जोबनायनि लामायाव फैबाय आरो आं जाबायदि भिडिअ' खालामनांगौमोन बिदि खालामनो हायासै मानसिनि होंगो दोंगो जायनि थाखाय आङो दिनै भिडिअ'खौ एसेयावनो फोजोबनो गोनां जासिगोन आरो आंहा गोरोन्थि जादोंब्ला बिनि थाखाय निमाहा होदो जोबथारनायाव आं बयनिसिमबो निमाहा बिहरबाय आरो सोरबाफोर आंनि भिडिअ'खौ नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक शेयार आरो दासिमबो जुदि साबस्क्राइब खालामाखैब्ला प्लिज अन्नानै साबस्क्राइब खालामना होदो